Hello everyone, welcome back to Sia Vlog. So दिनैनि भिडिअआव आङो दिवालीनि सोर मा मा डेकोरेशन खालामदों आङो एसे देखायनो सानदों नोंथांमोननो जाय नायनो इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय दानो देखायनो सानदोंमोन आङो नाथाय दाथ' देखायोबाबो बारा मोजां नुनाय नङा सानावथ' बारा मोजां नुवा ना लाइट्सफोरनि जोंनाय मानायफोरखौ ओंखायनो दा एसे मोनागोथोंसै मोनाबा डाइरेक्ट देखायनोसै आङो ओमफ्राय हाजासे कभार खालामनो नाजागोन आङो बिदिनो पलिटिशियानफोरनि ओमफ्राय सेलिब्रिटिसफोरनिखौबो देखायफानो स' नायबानो जाबाय आरो जोबजासिम भिडिअखौ दा डाइरेक्ट देखायनोसै आं 5 hours later स' जों दा ओंखारजेनबाय आरो भिडिअ खालामनो दहायनिफ्रायनो नेगासिनो दा माबा जालायबाय 9ता जालायबाय एकदम मोनायाव साबसिन नुयो नालाय लाइटफोरखौ साजायनायखौ सानावथ' सिनायखाया दा जोङो हाग्रामा सारनि न' साजायनायखौ एसे नायगोननि माबायदि साजायदों मोनसेयानो हनै खाथिखा नालाय बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै आरो टाउनावबो देखायनोसै आब'रियामोननि आब' फुजिमोननि सोरनिखौ देखायनो हायो पलिटिशियानफोरनि ओमफ्राय सेलिब्रिटिसफोरनि औ सेलिब्रिटि बिदि देखायनो नाजानोसै आरो माथो साजायाखै नामा सारनाथाय वाव बे जाहैबाय हाग्रामा सारनि बारा साजायाखै गय बिफाङावल' साजायदों बेबो सिङावनो थाबथाजोब्बाय आं सानदों बिल्डिंखौ साजायजोबदों नै वाव बिफांखौल' साजायदों मानि सेभ खालामदों सारा वाव नै बिसिनिखौलाय फसायदोंलां बरिया जाखादों बिसिना साजायनाया बे पार्पलनि जायगायाव येल' कालार बा गल्डेन कालारखौ होबा साबसिन नुगौमोन ना बे जाहैबाय आइ हटेलनि मालिकनि फिसालानि न' सामगाव खाथियाव बरिया जादों नै बरिया नुदों बेजोंबो बे जाहैबाय आइ हटेलनि मालिकनि फिसालानि न' बरिया आइ लाइक इट मोजां जादों दा बिसिनि बारनानै आर'नाइ गावनि न'निफ्राय बेयाव बांसिन साजायजोबनायलाय ना औ हाग्रामा सारानै गावनि न'आव साजायाखै बावसो साजायजोबदों सिबायलाय वाव साइज नुदोंथ' नुबाय बरिया मालायनिखौ नायबायबायनानै गोजोनाबानो उफाय गैला पेट्रल पाम्पआवबो साजायदों बरिया दा टाउनाव बरियासिन साजायनाय दंबावो नोंथांमोननो देखायजोबनो नाजानोसै जा हायो जों दा थिथागुरि मोनबाय लागाव थिथागुरिया फुरा बन्द' जाजोब्बाय नै वाव बरिया मोजां नुदों दोनजाया बिदि मोजां नुदों जाहांबाय नैबे जाहैबाय मोनथाम श'रुम दङ यामाहा श'रुम नैबे टाटा मटर्स आरो टयटा नैबे ओमफ्राय नैबे यामा श'रुम बै सार्भिसमोन आरो नैबे जाहैबाय सार उरुप कुमार देनि बरिया साजायदोंना साराबो नैबेलाय सोरनि न' जाखो आंग्रे मोनदा साहानि न' जालायलाय मोजां जादों नाथाय औ माबाना खाम्फा सारना बरिया मारै जाखो गेटआवल' जों दा बिटिसि मोनबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेयाथ' अलवेज खालि फुजाखा बड'लेण्ड सेक्रेटारियेट अफिसाव अलवेज लाइटिं जेब्लायबो जोंजोबखानाय थेवब्लाबो देखायनोसै आरो नोंथांमोननो मोनायाव माबायदि नुयो बे जाहैबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अलवेज खालि फुजाखाबाव नैबे जाहैबाय सारिता सुइट्स आरो बैयो सिगांनि टाटा मटर्समोन दा ICICI बेंक जाबायबाव नै बिसोर जाहैबाय गार्लस हस्टेल जोब मोजां साजायदों बिउटिफुल नैबाव खालि फुजा जादों आरो नै गोबां मानसि दं लोगोद बम गावनाय नुयो नै टाउनाव बिसोर 2ता 3ता 4तासिम गावलो मेगन मोदै जालायलायनाय थाखा फैसा मेल्ला जोंना दा साइलेन्ट जोबसै लागाव स्काइ शटल' लागायो स्काइ शटल' सयथिबो
वाव स्काइ शटखौनो खेबसे मोनथाम मोनब्रै सावखादोंदां वाव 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 ओरै खाथियावबो लागाव मा जालाजोबखो आयै पलिउसन जाजोब्बाय बोसोराव खनसेल' फैयो मोजां नुदोंथ' लागाव बमखौनो बायनांलायालै टाउनाव फैनानै नायफैबाय थानाया साबसिन वाव जायगायावनो नुयोलै खला गास नोंथांमोनथिं मा होनो बेखौ खिथादो थालिर बम खला गास वाव नैबे फेसन वालमोन आब' फुजिना नैबेनोमोन माबायाखै साजायाखै बिल्डिंआ कालि फुजानि राइडार फैगौलै उनथिंजाय लागाव रयदार सल्ल' आना हटेल साजायला जोबथारनायलै टाउनाव गोबांनो माथो मा जागो माथो गैयाबो लागा बेलेगासो माथो गोगोमसो नै बम दखानफ्रा जायगायावनो जों दा नोंथांमोननो मिजिं नोगोराव हाबनानै देखायनोसै बिराद मालदार दं नै बिजों नायनो हागोन नै मिजिं नोगोर फुरा साजायजोबखानाय नै लागाव बे ससेयाव देन्जार मोनखायो आङो मिजिं नोगोराव लागाव नै सालाय जोबजासिम लागाव नुदों बेसेबां बिउटिफुल अ माय गड लागाव जोंफबजोब्बाय वाव जा साइज नुदों नैखौ सयथिबो देन्जार साइज नुखादों आयौ आयौ लाइटजों बुंफबजोबनाय कारेन्ट बिला गोगोम फैसिगोन आयौ लागाव बेसलै बिदिनो सयथिबो आयौ नागान नै लागाव मा जालाजोबखो जों दा बाजार बारबाय गौरांबिलियाव हनै गौरांबिलिखौ एसे खाथियाव थांनानै देखायनि नोंथांमोननो मोजां साजायदोंथ' नैबेजों हाबदो जों दा गौरांबिलिथिं हाबबाय आरो नायनो हागोन वाव खुगानिफ्रायनो वावल' गबाय मा बुंबावनोसो जाबाय बे जाहैबाय हटेल गौरांबिलि फाग्ला बुंहरानोलाय एबार नोंथांमोननो माबाखौ देखायनोसै आब' रिया ब्रह्मनि न'खौ माबायदि साजायदों लागाव बैखौ ताज माबा हटेल बायदिसो नुबाय हनै देन्जारनो बैजों हाबदो जोंहा लामाया फिसा साथारलै बेना जों मोनथाय नैबेजोंनो औ आब' रियानियाव थांसै लागाव बेखौ बिराद मोजां नुदोंलै एलाय एल'जों देन्जार नुयो एबार आब' रियानाव थांसै ससे हाबलांबानो मोनबाय आरो आब' रियाना माबायदि साजायदों नोंथांमोननो देखायनोसै एसे आब' रियानाथ' मेहेलसो वाव देन्जार बरिया साजायखादों नै आब' रियाया वाव नायदो नोंथांमोना नै बरिया साजायदों नै आब' रियामोनना देन्जार बरिया नुखायोना नायदो आयु कालारिं जोब स' बियो आब' रियानिमोन आरो दा गुबुननिखौबो देखायनोसै मोनसेखौल' देखायबाय थाबा भिडिअआ बिराद गोलाव जागोन ओंखायनो मोनसे देखायबाय थानोसै आरो साजायनायखौ नोंथांमोना नायजोबबानो जाबाय जेन'बा
सेलेब्रिटिसफ्रा पलिटिशियानफ्रा माबायदि साजायो नोंथांमोनहाबो नायनो लुगैयोना जेन'बा ओंखायनो देखायफैबाय आरो न'खौथ' सिगाङावनो देखायखांखाबाय न'फोरखौ दा जेन'बा कालि फुजाफ्राव जेन'बा बिसोरो माबायदि साजायो नायनो लुगैयोना बयबो एसे ओंखायनो देखायफैफिनबाय आरो दा नोंथांमोना मोजां मोनोबा नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम देखायलांबाय थानोसै आरो गुबुननिखौबो देखायनोसै खालि सेलेब्रिटिस आरो पलिटिशियानफोरनिखौल' देखायला नैबे जाहैबाय बाजै हटेल मालिकनि न' आरो खाथि खाथियावनो जोब बयनाबो नैबे बाजै हटेल मालिकनि न' क'क्राझार बाजै हटेलनिखौ होनदों दे नैबे वाव स्काई शट लागावल' बुंबाय थानोसैलै आयौ नै औ थ' बरिया स्काई शट लागाव आगाव 10 थाखा आयौ 50 थाखा 60 थाखा नै बिसिना गुफुर ना मोजां नुयोथ' गुफुरखौबो स्टेन्डार्ड नुयो नै वाइट कालारजोंबो समायो नै बेखौ नायनो हागोन नै बरिया नुदों बरिया साजायदों नै बिसिनाबो लागाव नै नायनो हागोन सान्तिनगरथिंना ओरै गाहायजों थांनांगौमोन आरोना जों दा अबा ब्रिजआव दङ अबा ब्रिजनि गाहायजों थांनांगौमोन जों थांबाय थाला सान्तिनगरथिंथ' देन्जार साजायनाय दंमोन फुरा बाङालिफोर थाजोबोना बिथिंजाय देन्जार साजायो फुरा बिजनेसमेनफोर थायोना नायनो हागोन नै लागाव नै स्काई शट नै जों दा बागानसालि मोनफैबाय गाइसमोन बागानसालिथिं बिदि साजायदों बिल्डिं आय' फायार क्रेकार्स जों दानिया गभर्नमेन्ट कलेजथिं थांसै बागानसालियाव दङ नै लागाव सेस बिथिं गार्लस हस्टेल बयस हस्टेल दंलाजोबो फाग्लासो जागोन कलेज खाथि नालाय जों दा टेङापारायाव फैलायबाय ओंखायनोथ' बिनि थाखायनो फैदा बिथिं गोजौबाय थालै गाइसमोन लामाया राइटजों वाव चाइनानि बायदि जोब नै ओरैनो थोदो लागाव बे ससेयाव मारै जाखो वाव जों बाजै हटेलजों ओंखारफिनसै नायथ'नांसिगोन स्काई शट होथेबाय लामाखौ बयबो नै लाखिथ'जोबनांबायसो थांसै नै बिसिनिखौ नायनो हागोन नै बिल्डिंआव साइज नुखायोलै जिखुनु साजायबानो ना औ समायना रमायना साजायजोबथारदों मालाय नै नायनो हागोन ओरैबो नायनो हागोन जों दा जेनियानिखौ देखायनोसै आरो जेनिया मोननि मोनथारसै गोजौ गायथारलै जेनिया मोनथिं लामायानो जाखो फैनो बायो आं बे लामाथिं औ लागाव स्प्रे बेकारखौ मिथिला बै नुहुरनायानो जेनियामोननि
नैबेलाय जेनिया मोननि मोनबाय एबार नैबे बारा साजायाखै वाव स्काइ शट लागायोलै गिनायसो मोनबाय आं बे टाउनाव आयु पलिउसन जोबसै थ' थांफिनसै नांबाय थाला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गाइसमोन मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय